हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबाय आसाम टेट सिलेबास लाना फैदों एलपि स्कुलनि बेनिफ्राय आं नेक्स्टआव लाना फैगोन इउपिनि दा फाइनालि जों एलपिनिखौ नायग्रोनोसै दा सिलेबासा रोखोमसेयानो जाखायो मेक्सिमाम गोरोबखायो आरो बेनो जादों 2019 नि टेटनि दा 2021 ओंखारथ'आ जेब्ला एप्लाइ जागोन अब्लासो ओंखारनाय जायो बेनिखायनो नोंथांमोना 2019 निखौ नायग्रोदो जायफोर आपकामिं टेट एग्जाम होगोन जोबोर इम्पर्टेन्ट आरो नोंथांमोना आइडिया मोनगोन आरो नोंथांमोना चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा खालामना लाबानो जाबाय जेब्ला टेट एप्लाइ जागोन नोंथांमोना थाबैनो आपडेट मोननाय बायदि दा टेटआ जागोन सेप्तेम्बराव एप्लाइ आरो एग्जामा जागोन अक्ट'बराव बेखौ एनाउन्स खालामखाबाय इडुकेसन मिनिस्टारा स' बिदिब्ला जों थांसै गोबाव खालामला जोङो पिडि फाइलखौ नायनोसै नोंथांमोनाबो डाउनलड खालामना नायनो हागोन दा नैबे जाबाय लोगोफोर 2019 नि टेटनि सिलेबास थ' नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों 2019 दा टटेल एग्जामा जायो मार्क्सआ 150 बेनि गेजेराव 30 थानाय जाजोबो गासिबो साबजेक्टआवनो सिलेबासावनो बेयाव नुनो मोनदों दा फार्स्टआव दङ चाइल्ड डेभेलपमेन्ट एन्ड पेडागजि बेयाव 30 थायो डेट मिन्स गासिबो 30 गासै 150 नि जायो दा लेंगुवेज 1 and 2 दङ बेनिफ्राय मेथामेटिक्स आरो एनभाइरमेन्टेल साइन्स दङ थ' बेनि गेजेराव 150 थायो दा नोंथांमोना गासै 55% मोननांगोन अब्लासो नोंथांमोना टेटआव क्वालिफाइड जायो थ' नोंथांमोना 55% जानांगौ जोंनि स्टिफ्रा टेट क्वालिफाइड जानोब्ला थ' बे क्लियार जाबाय दानिया जों थांसै बेफोरबायदि सिलेबासनि गेजेराव मा फैनाय जायो नोंथांमोना नायना लादो दा जोबोर इम्पर्टेन्ट नोंथांमोना दानिफ्रायनो फरायबाय थाखादो जेब्ला टेट एग्जाम जागोन अब्ला नोंथांमोना मोजां एग्जामखौ होनो हागोन दा बेयाव दङ लोगोफोर दा बेयाव नुनो मोनदों चाइल्ड डेभेलपमेन्टनि थाखाय फर चिल्ड्रेन 6 to 11 इयार्स ग्रुप बेबायदि दङ दा बेनि गेजेराव फैगोननो बेनो जाबाय कनसेप्ट एन्ड स्टेज अफ डेभेलपमेन्ट केरेक्टारिस्टिक्स अफ डिफारेन्ट स्टेजेस अफ डेभेलपमेन्ट दा बेबायदि फैनाय जायो थ' नोंथांमोना बेखौ मोजां स्क्रिनशट खालामना ला बेनिफ्राय डाउनलडबो खालामनानै पिडिएफ फाइलखौ नोंथांमोना नायनो हागोन बा नोंथांमोना फल' खालामनो हागोन नोंथांमोना बेखौ फरायबाय थाबानो जाबाय दा बे चाइल्ड डेभेलपमेन्टनि बेनिफ्राय जों पेडागजिखौ नायगोन दा चाइल्ड डेभेलपमेन्टआव बेबायदि थाबावो जेरै नोंथांमोना नैबाव नुनो मोनदों माखासे सिलेबास थ' बेयाव दङ जेरै दा प्रसेस अफ लार्निं थ' बेबायदि दङ आरोना दा बेनि गेजेराव मिनिं एन्ड नेचार अफ लार्निं थायो दा फेक्टर्स एफेक्टिं लार्निं थायो थ' नोंथांमोना बेफोरनि सायाव फरायनांगोन एबा नोंथांमोना नलेज थानांगोन अब्लानो टेटआव क्वालिफाइड जानो हागोन स' बिदिब्ला पेडागजि जों नायनोसै दा पेडागजियाव नायदो नलेज अफ चिल्ड्रेन फ्रम डाइभार्स कन्टेक्स्ट थ' बेबायदि फैनाय जायो जेरै ससिय' कालचारेल बेकग्राउन्ड चिल्ड्रेन उइथ स्पेसियेल निड्स इनक्लुसिभ इडुकेसन थ' बेबायदि फैनाय जायो जेरै आन्डारस्टेन्डिं चिल्ड्रेन उइथ लार्निं डिफिकाल्टिस एन्ड बिहेभियार प्रब्लेम्स थ' बेबायदि फैनाय जायो आरो दा बेनिफ्राय थांसै नेक्स्टआव जों गाहायाव नायनोसै गोबां दङ नोंथांमोना बेखौ सिलेबासखौ डाउनलड खालामनो हागोन दा बर'आव थायो लोगोफोर पेपार 1आव थ' नोंथांमोना नायदो नै दा बेयाव इम्पर्टेन्टआ फैगोन जेरै बर' थुनलाइनि जारिमिननि सायाव मोननैसो गोनां गुमुर मिथिनांगोन जेरै बिबार मुगानि थुनलाइ आरो थुनलाइगिरिफोरनि सायाव रोखा गियान थानांगोन डेट मिन्स माने नोंथांमोना राइटार्सफोरनि सायाव एबा पइटफोरनि सायाव नोंथांमोना नलेज थानांगोन सोर लिरदों सोर लिराखै माब्ला लिरदोंमोन थ' बेनि सायाव नोंथांमोना नलेज थानांगोन बेनिखायनो नोंथांमोना बर' थुनलाइनि जारिमिननि लेखाखौ नोंथांमोना बिजाबखौ फरायबानो जाबाय नोंथांमोना 100% एग्जामाव लिरनो हागोन जेरै राइटारफोर दङ हमना ला बेयाव सतिश चन्द्र बसुमतारी दारेन्द्रनाथ बसुमतारी ईशान चन्द्र मोसाहारी प्रमद चन्द्र ब्रह्म रुपनाथ ब्रह्म एन्ड पद्मश्री मदाराम ब्रह्म बिथांमोननि सायाव नोंथांमोना नलेज थानांगोन अब्ला नोंथांमोना लिरनो हागोन बेनिफ्राय ग्रामार फैगोन लोगोफोर रावखान्थिनि गियान थानांगोन होनना बुंदों थ' बेनो जाबाय बर' रावनि गारां हांखो आरो खौरां हांखो दा गारां हांखो खौरां हांखो माखौ बुंनाय जायो एबा मोनबेसे थायो बेफोरबायदि फैनो हागौ थ' नोंथांमोना बेखौ मोजाङै फरायबानो जाबाय स' नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों इम्पर्टेन्ट आरो जोबोर गोरा फैयो बर'नि पेपारा थ' नोंथांमोना मोजां टेटखौ होबानो जाबाय 2019आव जोबोद गोरा फैदोंमोन थ' नोंथांमोना मोजां एबारो मोजाङै नोंथांमोना एग्जामखौ होबानो जाबाय स' बिदिब्ला जों थांसै गाहायाव दा गाहायाव दंबावो लोगोफोर मेथामेटिक्स थ' नोंथांमोना नै बेयाव नुनो मोनदों दा नेचारेल नाम्बार्स होल नाम्बार्स दा बेबायदि इभेन एन्ड अड नाम्बार्स फैनाय जायो थ' नोंथांमोना बेफोरखौ मोजां नाय थ' नोंथांमोना अब्लानो साक्सेस जागोन दा बेखौ नोंथांमोना पिडिएफ फाइलखौ डाउनलड खालामना नायबानो जाबाय दा बेनोसैमोन लोगोफोर नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामना ला गासैबो दंजोबो आं बेखौ बुंबाय थाला गोबाव जागोन भिडिअआ थ' नोंथांमोना गासैखौबो डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय आरो नेक्स्टआव आं नोंथांमोननि इउपिनि लाना फैगोन गासैबो रोखोमसेयानो जाखायो एलपि आरो लोगोसे इउपि थांनाय बोसोरनिया नेक्स्टआव बेनो फैखायो थ' नोंथांमोना नायनानै फल' खालामनो हागोन स' बिदिब्ला नोंथांमोना लाइक खालामदो कमेन्ट खालामनो हागोन आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन